खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ आरोबाव खेबसेबाव बरायनानै लाबावनाय जाबाय। दिनै नै आङो आंनि बिहावनि फंबायनियावहाय ओंखाम गोरलै जानो फैदों। बेखौनो नोंथांमोननो आं देखायलांनोसै फारि फारि। ओंखाम गोरलैनि समावसो बोथोराबो जि गाज्रि जानानै होदों। नै अखा हागासिनो दङ, ओमफ्राय सिथ्लायाव दखरसेनो बिदिनो त्रिपाल खोंनानैहाय बेयावनो जिरायदों आरो अखाया एसे नागारनायखाय, ओमफ्राय फ्रि फ्रि हाबाय थाबावदों। नै ओरैजाय ना फ्राय सोलिगासिनो, बै गामलायाव बोखारना खोन्थासै। औ नै ना फ्राया। रान्दुनिफोर नै बहाय माबा मोनसे संदोंमोनहाय, दाउ ना माबा मोनसे संदोंमोन, आं देखायनि। नै गोथाव गोथाव जानोसै दा। नै दाउआ बे ना खर' बिस्कुट। नै बिसोरो सिख्लाफ्रा नै मा खालामदों? आसल रान्दुनिया कुकिंआ बैयावसो सोलिगासिनो दङ, आसल संनाय खावनाया। अखा हानानै होबाय दा, ओंखायनो बौजों उनजोंसो खिबुनजोंसो संहैनांबाय। नै ओरैजाय खना खनि खना खनि उसुंजों थांनानै देखायनासो। नै आसला बावसो। नै अब रान्दुनिफ्रा मा मा संदों, मा मा खावदों। नै बिथाङा बिगोमाया ओंखाम गोरलै जाहोग्राया दासो जाहोयोनो। बे दालि ना अनला? अनला, बैजों साहा। थोबावनाय नङा नामाथाय? मोनजोब्बाय। नै बाव बेदर ओरैजाय। नोंसोरो मा संदों? ए आया रे, साहा, गाइखेर साहा, हाब दाउदै लाब्रा लुब्रा। नै बेजों अर सायनायनि बान ए बेयाव माबा मोनसे दङ। नै ब्रयलार, आंना बिखुनजोआ ब्रयलारखौ गयलार होनो। बिथांमोननि सम्पति। नैबे सेकेन्ड न' मालिक। नै बिनि अनला संनाया बिराद गोथाव जायो। उरगासिनो उखुन्दैजों सिनायबावलायसो। बे साखिनायनाया खेबबैसो साखिनायखोथाय मानसिया संख्रिखौ नाङा नाङा मोनदों नामाथाय, 10 बारसो जाबाय दा साखिनायनाया। साहा लोंनोसै, साहा बिस्कुट जानायसै ओंखाम जानायनि सिगां एसे। अखाया गुंग्रुं गांग्रां बागदावलाबाय दा। दा बोरैबाला न'सिमखौ सहैबावनाय नंबाय। बे अखा फ्रि फ्रि हानायाव बेदर जालायदोंब्लाबो गारनानै खारखाबाय आङो। जाखाला खोरोमलाबायबा। देनजार अखा खोरोमनायखौ गियो नैबे बिथाङा, नै अयथासार गियो। मानसि गोदैखौ दासो गिगाबाय इयो। दे ओंखाम जाबाय, ओंखाम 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 जाला जोब्बाय। हा फिसाजोआ न'आव थांनो लिंबाय थाबाय, नै गावहा जाखांनायखाय बिफाखौ। ओमफ्राय जों थांफिननोसै न'आव। बाय बाय लोगोफोर।